हेलो लोगोफोर गिबियावनो गासिखौबो फिन खेबसेबाव आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय आरो बयनिसिमबो गोजोन फुंबिलि। दिनै आङो आनवार डिलार नलबारियाव थांनो नागिरदो। बेवहाय मोनसे इभेन्ट दङ दिनै, माने गोदान बाइक लन्च खालामगोन N160। जाय नोंथांमोना N160 बाइकखौ लानो होनना सानगासिनो दंमोन, नैबे भिडिअनि गेजेरजों नायलांबानो जाबाय। आरो बेवहाय गोबां लोगोफोर फैगोन दिनै। बिथांमोनखौ आं जा लोगो हमहैनोसै। दा आङो न'आवनो दोङो, नै बाइकखौबो दिहुनना लाबाय। माने प्रग्रामखौथ' 11टासोआवनो जागोन होनना बुंदोंमोन। दा आङो थांनोसै। दा नै फुल रेडि, बाइकखौ दिहुनना लाखाबाय। आं सानदों 2 साननैसोनि गेजेरावनो बाइकखौ मडिफिकेसन खालामनो, ग्राफिक्स बेलेग होनो। ओमफ्राय टायाराबोथ' गैखाला, आगोलनिया टायार सोलायनांगोन आरो खेबसे मोजाङैनो सार्भिसिं होना लानांगोन। नलबारि बाजाज आनवार डिलाराव मोनफैबाय आं दा गाइस। नै नोंथांमोना नायनो हागोन, बे नलबारिनि आनवार डिलार। ओमफ्राय दिनै बेवहाय N160 बाइकखौ लन्च होगोन गाइस। दा बाइकखौ नै दिहुनजोबना दोनदो, माने बेखिनि बाइकखौ जोंखौ सलायलांनानै मोनसे जायगायाव लागै लांनो होदो। दा गासिबो रेडि जाजोब्बाय जोङो बाइकखौ सलायनो थाखाय। माने 2 जायगानिफ्राय ओजा रिभिल खालामहैयोनो, पाग्लादिया नदि खाथियाव, पाग्लादिया दैमायाव। दा नै जों लाइन आप जायै थांगासिनो। दा फोरमायनोसै आङो एसे सलायबावनानै। दाथ' सलायनानै आरामखौनो मोनदो, कम्फर्टेबलनो सिटफोराबो। गाइस बे बाइकआव गियारा दोङो 5 गियार दोङो। नै दा आङो 5 गियाराव होनानैनो सलायदो। आरो मिररा ना, नै साइडनि मिररा ओरैबादि मोजां गुवारदो, बरिया नुहुरजोबखायो मिरराव। उनाव जि गारि फैदो फैया। पिकआपआलाय दोङो 160 हिसाबै। ओरैनो गोदान बाइक नालाय दा जोङो आराम मोनदो सलायनो। गोदानावथ' सब गारियानो मोजांखा सलायनोबा। आंनिबा अफरडिंबो टेस्ट खालामनो होदो खोमा जों राइडारफोरखौ, माने सलायनानै माबादि एसे रिभिउबो होनो होदों खोमा आंनि साननायब्ला आरोना गाइस। नङाबाथ' ओरैनो बिन्दास ओजा डिलारावनो थानानै रिभिल खालामना होनो हायोमोन। गोसोबादि टेस्ट राइड खालामनो होदो गारिखौ। स्टेज बानायलायदों माथो इयाव। गारिखौ पार्किं खालामना लाग्रोनि। दा गाइस नै बाइकखौ रिभिल खालामनो प्रग्रामा सोलिगासिनो। बाइकखौ रिभिल खालामनो थाखाय दा गासिबो नै स्टेज सायाव गाखोसिगोन। आनबक्सिं बाइक। Ini sampai N160. Boleh kan yang baik ini nih. Sungguh nih. किक अन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना याव डिजिटेल ससे, इनि उनाव एनालग ससे दङ, मोननैबो मिटारानो दङ। इनि उनाव गियार इन्डिकेटरखौ नै नुगोन, इनि टाइमबो नुजायो। इनि उनाव नोंथांमोना नुगोन नै जों डिआरएल मोननै दङ। इनि उनाव LED हेडलेम्प, ओमफ्राय इन्डिकेटरा जाबाय नैबे। बे बाइकनि टेंक केपासिटिया जागोन 14 लिटार। इनि उनाव नैयाव किक गैया गाइस। 160 NS बा नोंथांमोना किक मोनगोन। नै N160 आव किक मोननाय नङा। बेनि उनाव नै 125X सिटियाव नोंथांमोना किक मोनगोन। नै किक दं। आरो इयाव चार्जारनि थाखाय नै इयाव केपासिटि दंखायो, चार्ज होनो हागोन। बेनि उनाव बे बाइकआ माइलेज दङ 45 सो माइलेज होगोन 1 लिटाराव। नैबे जाबाय अवेल कुलिं इन्जिन। इयाव दङ रेडिएटरा।
So iyaवनो सिंगेल हर्न दङ इनि उनाव नै ग्राउन्ड क्लियारेन्सआ दोंसाबोआनो एसे नांनाय नङा नङाबाथ' ग्राउन्ड क्लियारेन्स खमबाथाय स्पिड ब्रेकारावनो नाङो टायारनि साइजफोरखौ आंथ' मिथिला मोननैबो डुवेल टायाराव मोनगोन एमआरएफनि सिगाङाव फ्रन्टआवबो एमआरएफ उनावबो एमआरएफनि टायार मोनगोन साउन्डखौ नायनो नोंथांमोना खनसे साउन्डखौ देखायनानै आङो थाव गैला नामा नै गाइस साउन्डखौ खोनासं आरो नोंथांमोना इयाव डुवेल चेनेल एबिएस मोनगोन कुनु 160 बाइकआवनो दा बर्तमान डुवेल चेनेल एबिएस गैया फेमिलिनि थाखायबो कम्फर्टेबल बाइक आं बारा गोजौ नङा 5.6 आरो गोजौ नङिफोराबो बरिया मनसगोन इखो नै हिमांसुआनो बरिया मनसदो মই 5.6 ওখ আছো ন টোটাল ঠিক ঠাক ঠিক আছে না তোৰ কাৰণে সাইজৰ গাড়ী এখন দাদা কেনেকুৱা গাড়ীখন তো ভাল লাগছি কিন্তু ঠিকে আছে আৰু কি কম মানে সেইখন এনএছত কেইখনত মানে অলপমান ফিচাৰ্ছ খিনি বেছিকে দিছি মানে আগতকে তো এইবেলাই চাব পাৰে আপোনাক মোবাইল হোল্ডাৰ দিছি ইফালে আৰু ডিসপ্লেখন মানে টোটালি বেলেগ আৰু মানে আগতে এক্সজষ্টটো মানে আছিল সাইডেৰে মানে এনেকে ওলাই আছিল এতিয়া মানে তলেৰে দিছে মানে ভিতৰৰে দিছি তো সেইবিলাক মজা মজা মানে ফিচাৰ্ছ দিছি আৰু গাড়ীখনত তো যোনি কিনবা বিচাৰে তো গাইস বেটিং সাছে দাদা দङ মানে মেনেজাৰ बियो তো গাড়ীनि প্ৰাইসफोरखौ এসে বুङा দাদা গাড়ীৰ প্ৰাইস কিমান গাড়ীৰ প্ৰাইস টু 150 মানত পাই যাব আৰু সিটি 100 125 88 মান অন ৰোড পাই যাব আৰু এতিয়া স্কিম চলি আছে লো ডাউন পেমেন্ট স্কিম 1 এন পালসার N60 খন যদি লয় 30000 বা 35000 টকা ডাউন পেমেন্ট দিলে হ'ব আৰু সিটি 100 125 খন যদি লয় 15000 টকাত আহিব আৰু লগতে আমাৰ দুৰ্গা পূজা উপলক্ষে আমাৰ অফাৰ চলি আছে 2000 টকাৰ গিফট আছে হেলমেট আছে ফ্ৰী সিট কভাৰ ফ্ৰী ডিসলক এইবোৰ পাব তাৰোপৰিও যদি পুৰণা গাড়ী আছে এক্সচেঞ্জ কৰিব পাৰিব আৰু এক্সচেঞ্জ কৰিলে আপোনালোকে কেছ ডিসকাউন্ট 2000 টকা পাব আৰু যিকোনো পুৰণা গাড়ী এক্সচেঞ্জ কৰি আপুনি নতুন গাড়ীখন ল'ব পাৰিব थैंक यू तो गाइस नोंथांमोनाथ' जाय गारि लानो होनना सानबाय दोङो फैनानै लाफैनो हागोन आनवार बाजाज डिलाराव नलबारियाव जोंहा साउन्डखौ खोनासङो नै नोंथांमोना आरो नै चार्जिंनि थाखाय केबलबो सोनो हागोन नै आरो जाय नोंथांमोना लवेस्ट प्राइसआव बाइक नागिरगासिनो बेखौबो लानो हागोन आरो गोबां गार्डफोर दंलाबायो बेयाव माल माथा लाना फैनो हागोन केपासिटिनि बाइकआ जोबोर मोजां बिदिब्ला लोगोफोर आङो गंनैबो गारिनि प्राइसखौ आरोबाव खनसे नोंथांमोननो फोरमायबावनि नै सिटी 125X खौ नोंथांमोना अन रड प्राइस 88,000 आव मोनगोन आरो नैबे N160 खौ अन रड प्राइस 150 सोआव मोनगोन जोंना प्रग्रामा जोबनाय रखमानो दा नै लान्च खालामना लानि गोबां मानसिफोरानो नै जजोबना लाबाय बरिया खिन्थु रिजर्टआ इथिं दैमा बोहैलांगासिनो फैफेराखैमोन आं इयाव ओइ कुवायावसो थांबायमोन नैबे पाग्ला रिजर्टसोबालाय खिन्थु फैफेराखै आं इयावबा मा होखो दे बुंना हो एसे पनिर साना बेंगना दालि आरो बेलेग जेबो गैया नै आंनाबो सेम बेनो ओके गाइस जों दा थांफिननो रेडि जाफिनबाय प्रग्रामाबो जोब्बाय दा जोङो नैबे बाइकखौ जा डिलाराव हैफिननानै जोंनि बाइकखौ लाना ओंखारलांनांसिगोन थ' बेयावनो जोंना जानाय लोंनाय गासिबो मोनजोबदों स' जोबोर मोजां नांदों बे इभेन्टआव फैनानै नैबे जाबाय पाग्ला रिजर्ट नोंथांमोना सोरबाफोर फैयाखैबा बेयावबो फैजागोन ओरैनो रिजर्टआव हाबफैनानै बेरायना थांनो हागोन दा गाइस बे बाइकखौ जोङो एसे साना नायनि माबादि पारफरमेन्स बेनि टप स्पिडथ' थिखांनो हानाय नङा नायनि जेसे हायो माने आंनि कन्ट्रल केपासिटिजों लोगोसे तीन गेराव 84 105 4 गेराव नैयाव रिक्स जायो बरखुरा खिनियाव इथिंबो गारि ओंखारबोयो
गोबां एक्सिडेन्ट जायो माने बेखिनि जायगायाव पास नाय गाइस 160 बाबो 118 टाच खालामदो आरो खारबावगोन इयो बिदिब्ला गाइस जोङो बाइकखौ जमा होबाय जमा होनानै जोङो ओंखारलांनोसै नै बाइकखौ खनसे नाय गोबां दोङो इयाव नै 160 गोजा N160 गोजा बम अफार होगासिनो दुर्गा फुजानि थाखाय नोंथांमोना जुदि बे डिलारखौ मोनथियाबा मा साइडआव आङो एसे खोन्थाना होनि नोंथांमोना नलबारि फैबाथाय बरकुरा बारनानै नोंथांमोना इथिं जेनेबा नों रङियानिफ्राय फैदोंबा बरकुरा बारनानै डिलारा दा गाइस जोङो थांबाय आनिसै नै हिमांशुआबो थांसिगोन न'आव इफाले आरो ब्र एजन আছে ब्र नाम কি আছিল निक आरो नोंथांमोना जुदि सेकेन्ड हेन्डनि भिडिअ सेकेन्ड हेन्ड बाइकनि भिडिअ नांगोबा आङो लाबगोन नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय जुदि नांगोबा N160 नि बाइकनि डिटेल्सखौ मोजाङै नायनोब्ला नोंथांमोना नेटआव सार्च खालामना नाय आरो इउटुबावबो नायजागोन स' बेखिनियानोसै होमबा दिनैनि भिडिअआ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायगोन होनबा